दानिया जों हाबबाय नार्सारियाव मा मा दं नोंसोरनो खोन्थिनोसै लोगोसे जों मा मा लागोन नोंसोर नायबानो जाबाय। दानिया नार्सारियाव हाबबाय नोंसोरनो जों गोबांखिनि मैगं खोन्थिनोसै नोंसोर नाय। बे जाबाय नारिखल फुलि, बिबार, नारिखल आं सिनायोना बिबार। नोंसोरनोबो नांगौबा नोंसोर कमेन्ट लाइक खालामबानो जाबाय माबायदि बिबार नांगौ। जों दा नार्सारियाव हाबदों, इमान मोजां बिबार बारदों नाय। बिनि दामा 200 बारा नङा 200 बिनि दामा। लांनो हागोन नोंसोर निस्सय, न'खौ नोंसोर धुनिया खालामना दोननो हागोन। बे जाबाय 250, इमान मोजां बारदों न'खौ। बेजों लोगोसे जों दा सिङाव हाबलांनोसै, गोबां दं बे नार्सारियाव। बे जादों बिश्वनाथ साराइल टाउन सिङाव दं बे नार्सारिया। मा रोखोमनि बिबार नांगोन नोंसोरनो बेयाव खोन्थिगोन आं, नोंसोर नायबानो जाबाय। नाय इमान धुनिया। बे जाबाय नारिखल फुलि। बेसेबां हागौ माने नोंसोर शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे नायलांबाय था। नोंसोरनि थाखाय जों गोबां मोजां मोजां भिडिअ लाना फैगोन बेबायदिनो। अल राउन्ड जेथिंबो नाय बिबार बागान, बिबार फुलि गोजा, जागायनाय गोजा, गोसो बायदि एभेलेबेल लांनो हागोन नोंसोर। आरो गोबां बे जाबाय चन्दन बिफां। नोंसोर गोबांखिनि लाङोबा डिसकाउन्ट मोनगोन इयाव। बाजाराव बायनो थांबा 200 रां दे। जामुन, नाहर, बकुल फिथाइ जानोबा नोंसोर लांनो हागोन। लोगोसे बेखौ मा होनो टिटानिम, महानिम। लोगोसे आरो नोंसोरखौ खोन्थिगासिनो गोबांखिनि दं बेयाव नांगौ बायदि माने बेसेबां बिफां दं, बेसेबां बिबार दं, गासैबो बेयावनो दंजोबो। माने नोंसोर गोसो बायदि गावनि गोसोजों माने नायनानै नोंसोर लांनो हागोन। मा रोखोमनि बिबार नांगोन, मा रोखोमनि बिफां फुलि नांगौ, मा जानायनि नांगौ ना फाननायनि नांगौ ना साजायनायनि नांगौ। दा जों बेयावनो दं नायगासिनो। आगर दंफां, बे जाबाय आगर दंफां। बिराद फेमासखा बे दंफाङाथ' मिथिखायो, गोबाङानो मिथिया। आगर होनबाथ' सिनायखायोदां, आगर दंफां होनबा। बेजों लोगोसे नामफोरखौबो मिथिया बारा बेबो। गोबां रोखोमनि बिफां दं बेयाव, नामफोरखौ मिथिजोबा। आगर दंफां गायनो हागोन लांनानै। बे आगर नायनो हागोन नोंसोरो। कररपति जानोबा नोंसोर लांनानै गायथां। 10 बोसोरनि उनाव, 15 बोसोरनि उनाव कररपति जानोबा निस्सय नोंसोर बेफोरबायदि फैनानै लांनो हागोन। बेथ' नाहर न, नाहर फुलिबो दं। सिनिरिबो जागोन, लोगोसे आरो दामबो मोनगोन। गोबांखिनि दं, नोंसोर नायजोबबानो जाबाय। आं खोन्थिगासिनो दं नोंसोरनो, बासिगासिनो। मानोना मिथिखायो नोंसोरो, चेहेरा नायनानैसो, माल नायनानैसोबो नोंसोर बायखायो, नंगौना नङा बाजाराव। थिग बेबायदिनो जोंबो बासिबायदों माबायदिया माने 10 बोसोरनि गेजेरावनो निस्सय मोननो हागोन, बेखौसो नों बासिगासिनो। नङाबाथ' फुलिया गासिबो फुलि, बेफोरबो फुलि। बेथ' कि गस হয়? तिता सापा होनो। बे तिता सापा बहुत दामि दंफां बेबो। और 9 मिनिट नांगासिनो दं, साफा खालामगासिनो दं। इथिं गासैबो दं। बिबार नांगोन ना, बिफां फुलि नांगोन ना, गोसो बायदि नोंसोर गावनि गोसोजों फैना लांनो हागोन। आं नेक्स्ट नोंसोरनि थाखाय आरो मोजां मोजां भिडिअ लाना फैगोन बेबायदिनो। हागौमानि नोंसोर शेयार खालाम, हागौमानि साबस्क्राइब खालाम। आरो माबायदि नुदों बेफोर भिडिअखौ नायनानै नोंसोरो लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो बेसेबां हागौ शेयार खालामनोबो दाबाव। गाइस आं आगर दंफांखौ लाबाय नै मोनब्रै नायलाय। आरो लोगोसे आं
गुबुन बिबारबो लानो दं लोगोसे आरो बिफां फुलिबो लानो दंबावो आरो लोगोसे खिथिगोन आं नोंसोर मा बिफांखौ लागोन आं नायबानो जाबाय जों ओंखारबाय दानिया लाबाय जों लानो गोनांखौ लाखाबाय नोंसोर लांगोबा कमेन्ट खालामनो हागोन जायगानि डिटेल्सखौ जों खोन्थाहरगोन नोंसोर लांनो फैबानो जाबाय फाइनाली गाइस होमबा नै नार्सारिनिफ्राय लाबाय चन्दनजों लोगोसे आगर बिफां लाबाय होमबा दिनैनि भिडिअखौ बेसेबावनो दोनथ'बाय नेक्स्ट टाइम आं नार्सारिनि नामजों लोगोसे आरोबाव जों मा लागोन फुल डिटेल्स खोन्थागोन बेनिखायनो नोंसोर हागौमानि शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोसे माबायदि नुखो माबायदि मोनदों नोंसोरो खोन्थाबानो जाबाय बाय बाय